जोंनि साननायखौ जाफुंहोयो। bahas dulu. Ada sisi ini leh. Sisi mau jai. Deh. Bathौ जोंनि साननाय हनाय गासिबो गथ' गथाय मोजाङै जोंनि साननायफोरखौ पुरा खालामनो जाहाथे बोर हो आफा बोराइ बाथौआ जोंनि जि सानदों बेखौ पुरा सम्पन्न गासिबो मिलिजुलि फिल्मफोरखौ जोंनि गोसो जाहोनाय गोसो होनाय खालामनानै हो आफा बोराइ बाथौआ। माबाखौ हगरदो प्राइस मोनलाय इखौ बुखु जासिगोन दा दहाय माबाखौ बावगरदो गैला आरो बुखु नै आफा बोराइ बाथौनि जोंनि साननायखौ अरायसम जाफुंहोनांगोन होननानै आफा बोराइ बाथौनो बोर बिनानै दिनै जेरावबो बबेबा थांब्लाबो खैफोद आफोदनिफ्राय गारि गुरा मा फैयो थांबा इयाव बेनि गेजेराव आं फंनैसो बुंनानै सानखांदों आंनि जातिफोरनि गोरोन्थि जायोबा बे सनानि गराय सनानि फिल्म प्रडाक्शननि दैदेनगिरि बिथाङा जाहाथे दिनैनि सुनिबार फुंनि समाव जोंनि सनानि गराय फिल्म प्रडाक्शना आगोलनि बादि सिमाङाव गोथैसह जेरै शुटिंआव आवगायदों थिग बेफोरबादिनो दिनैनि समाव बिथांमोना जागायदों। जागायनायनि गेजेराव जोङो आफा बोराइ बाथौखौ साखि लानानै सान हा दै बार अख्रां आफाफोरखौ साखि लानानै गासैबो गथ' गथाय बाहाय हान्थु खेरायनानै दिनै आफा बोराइ बाथौनि दैदेननायाव मोजाङै मोजां जाफुंगोन होननानै अराय समनि थाखाय रायजो राजानि थाखाय गोसो गोरोबनानै अराय समनि थाखाय मोजाङै मोजां जाफुंसारगोन दैदेनलांगोन होननानै आफा बोराइ बाथौनि सिगाङाव हान्थु खेरायनानै आरज गाबदों। आरज गाबनायनि गेजेराव आं दिनै बेखौ जागायजेननायाव आं दिनै नारिखलखौ जागायजेननाय हिसाबै बुख्रुबनो सानदों। बे जाहाथे आफा बोराइ बाथौआ अराय समनि थाखाय मोजां मोजां जै जाहाथे देखायो। सुनस्ता ओइ खारागुरि बोथोर खोलैजागोन नामा? बेखौ बुख्रुबनो खेबसेनो होनाय औ खेबसेनो औ आखाइ मोनसे जायो ख्रुब नं औ दे होदो दे जय आलासिनि जय दे दिनैनि जोंनि सनानि गराय फिल्म प्रडाक्शना गोदानै मोनसे दिन्थिफुंनो बा दिन्थिफुंलांगोन होननानै जोंनि बर' फिल्म प्रडाक्शन जोंनि सनितपुर जिल्ला भालुकफुं ओनसोलखौ लानानै गासिबो बिथांमोना जेरै सानदों बे साननाया अराय सम जाहाथे मोजाङै मोजां जालांथों आरो जोंनि जायनोखि दिन्थिफुंग्रा गथ'साफोर जाहाथे दिन्थिफुंनायाव गोनो गोथो जायालासिनो मोजाङै मोजां समाजारिनो जाहाथे दिन्थिलांनो हायो आरो बेनिफ्राय साबसिन हामसिनखौ जाहाथे गोसोखांनानै आवगायबोयो आरो सोरबाफोर जोंनि गेजेराव बेफोरबादिनो गथ' गथाया गोलैसोना थानायफोरखौबो जाहाथे बिथांमोना नोजोर होनानै मोजां लामायाव दिन्थिलाङो। बेनि थाखायनो जाहाथे गिनाय आरो लाजिनाय बेफोरखौ जाहाथे लाबोआ बेनि गेजेरावनो आं दिनै जायनोखि बेहाय आवगायनाय बिथांमोनखौ दिन्थिफुंग्राफोरखौ बा जायनोखि डिरेक्टर केमेरामेन मेकआपमेन गासैखौबो खावलायो जे अराय समनि थाखाय जाहाथे गाव गावनि गेजेराव मालाबा खोथा बाथ्रानि गेजेरजों
मालाबा एना एनि जायोब्लाबो गावजों गाव नियन्त्रण जाहाथे खालामलायनानै अराय समनि थाखाय जाहाथे डेभेलपखौ सिन्था सरसा खालामनानै जाहाथे आवगायो आं दिनैनि जिथुनाखि बुंनो गोनां आंहा एसेबां बुंनायनि अभिगता गैयि हिसाबै आं जिखिनि मोनदों बा सानखांदों बेखिनिखौ बुंनानै आं बेखिनिखौ फोजोबनाय थांबाय गंसे गारि थांबाय दा होमबा दे थांसै होमबा ना